नै लामाफ्रा सेरनानै नाय माबायदियाव सेरनानै नायलायनो। हेल' बेन बर' फेमिलिफोर, नोंथांमोनखौ बयखौबो बरायलायबाय आरो नैबे भिडिअनि गेजेरजों। दिनै दंफैयो जों सरलपारा पिकनिक स्पटआव। नायनो हागोन भिउआ, नै बिदि जाना दं रानखावजोबनानै। दासो गोदान गोदान खिलिहांदों। माने बन नागिरगासिनो जोङो बयलार सावजानो। सालथायजों आंजों सालथाय मोनाखै बना। मालायनि जाखोन्दा जाखोन्दायावसो बन नागिरगासिनो जोङो। बनखौनो गालाङा, सावजोबना गालाङो। साला जा बनखौनो लाबोनो बावदों। बेदर सेक नागिरनाया नै बेफोरखौनो खननानै लालाबायाबानो जाला। फाइनालि बन मोनमारबाय नों जोङो। देनजार सालथाया संबायलाय, सोरबा दोनखुमालांनाय खावबायलाय जोङो। नै बिगुमाफोर नायदोंबा नैबे नुसनदों सालथाया बनखौ खावबाय जोङो नै। बन खावबाय नै, मोनबाय, बिराद मोजां। बिराद मोजांलाय। दसे सानदुंसो दोननांलायबावगोन नामा? दंबावोसो नामा? नै बे हाग्रायावनो खावबाय आरो जों बन, सोरनिबा फुरा खावखिजोबनायावसो दं। ओरैनो हिनजावसा मावदों ना रा। वेदारा सान्दुं गोसालाय, देनजार नुयो। बन खावनानै लाबायनाय सालथाया, आंबो लाबाय एसेल' आंना। मोनबायलाय जोंना नै सालथाय, मोनखावजोब्बाय। नोंना मोनाखै दाबो? होगासिनो नै, मोनखावजोब्बाय मोनखावजोब्बाय। टेस्ट नायनायावसो दङ जानोलाय सार। नोंथांमोनाथ' नुखाबाय जों सरलपारायाव फैदोंमोन। एसे गोदोनि क्लास फ्रेन्डफोरजों फैनाय जाबाय आरो। नायनो हागोन नै दा ओरै दं जों। दुगैखांबाय, दुगैखांनानै जाखांबाय लोंखांबाय। भिडिअ लाबाय थानाय जायासै, भिडिअ लाबाय थायोबाथ' इन्ट्रेस्टआनो जाया नालाय। ओमफ्राय नायनो हागोन नै नैथिं I लाभ सरलपारा दं आरो सेल्फि लागासिनो। ओमफ्राय जों थांनो होननानै ओंखारबोबायमोन, लोगोफ्रा दाबो फैया। ओरैजाय थाबबाय आरो मा खालामखो, फट' खेबजाबावखो ना माखो, ओरैजाय थाबोबाय। ओमफ्राय मालाय नै I लाभ सरलपारायाव फटक लासिगासिनो। जोंहा गैया। भिउफ्रा नै बांद्राय क्लियार जाथ'वाखै आरो बरिया जानानै दं। सान्दुं गोसायाव बार जाफैनो खोलो खोलो, बेखौनो सानना फैबाय जों दिनै। नै जों सरलपारानिफ्राय फैयै फैयै फैबाय। नैबे फिल्डआव बल जोगासिनो, मोनसे फिसा फिल्ड बे बाजारनि, माने सरलपारायाव बेखेवजानाय बाजारा नैबेनो आरो। बे बाजारनि नामखौ मिथिदों गराइ बाजारनो। नायनो हागोन बरिया भिउ। गराइ बाजार, गराइ बाजार ना खराइ बाजारब्रा बारा मिथिलाय लाङाला। ओइ सालथे, गराइ बाजार ना खराइ बाजार? गराइ बाजार ना? अ लोगोफोर, जों नै सरलपारानिफ्राय ओंखारबोयै बोयै दाबसे जायगायाव फैदों। माने सासे लोगोनि न' दं आरो बाव, बेयाव बेरायनो फैदों आरो। लामानि हाल सालफ्रा नायदो, बिराद गोदो गोलाखा, रिन्दाव रिनसि मोनसिजोबखायो। बेफोराव थाफैनानै संसार जानो हानाय नङा आङो। बावनो सिगांलांजोबबाय आरो उनाव गारि गंसे दंबावो जोंना। गारि गंब्रै फैदोंमोन नालाय जोङो। बे जाहैबाय मा गामि होनो आंथ' मिथिला गामिनि नामखौ, जिखुनु जाया सरलपारानि ओरै फैनानै उल्थापानि सरलपारा गेजेराव आरो बे जायगाया। ओरैनो खेबहरलाय भिउफ्रा, नै नायदो ओरैबायदि ग्रिन ग्रिन ना, सारि सारि दंफां। नाय माबायदि भिउफ्रा, बे दंफांफोरखौ खेब भिउफ्रा। वाव माइ गड, नेचार भिउ। खाथि सानदोंमोन जोङो लोगोनि न'खौ, बिराद गोजान हाबबोबाय। ओमफ्राय दायो नै थांगासिनो जोङो। अ माइ गड, बोरै बोरैलै लामाया, गसाइ नोंनि सोरजिनाय बोरै बोरै थांखो। ह ह ह ह ह, बिदिसो खेबबाय थानांगौ दायो। नोंथां नै लामाफ्रा सेरनानै नाय माबायदियाव सेरनानै नायलायनो। वाव, जिबौ दारासिन नुनाय बादिखा, जंगलियानसोलै आइबो नोगोरबोनो। दासो खिन्थाफैबाय नै न'फ्रा हादाननि न', नायनो हागोन लोगोफोर। ओरैबो न' दंजोबो गासैयावबो। आंना केमेरामेनानो थिग नङा, क्लियार देखायनो हायाखै जानो हागौ। दुरबल मोनग्लिजोब्बाय जोङो ओरै फैनानै। हादान बेरायफैनाया नै बेनो आरो। सालथाया बेसे गोजानाव फैयामोनलाय जों? आयौ साले आं। जिबनावबो फैयालै बे जायगायाव ओमफ्राय आं। जिबनावबो सफैयाना नै। दैखौ नायनाय माबायदि औ। रोगानांगौ। दैया नै बिदिजोंसो रोगानांगौ। मालाय गारि गोनांफ्रा नैबे न'आव फैदों आरो जों नै बाव फैबाय। गारि गोनांफ्रा गारिजों रोगाबाय, गारि गैयिफ्राथ' साइकेलजों, सोरबा साइकेल गैया बानना रोगाबाय, बेफोरबायदि अबस्था आरो बे जायगायाव। 125 किल'मिटारसो जाखागोन। 125 किल'मिटार ना? 25 किल'मिटार जागोन जों। आयौ गिदिं गिला नै बेजों। बाइकआनो फैनाखायो जोंना। नायनो हागोन जायगाफ्राथ' मोजां नेचारनि। ओमफ्राय हनै सालथाइमोना आन्दायलांदों फैगासिनो। होद मा माहाय थाङा सालथे? जों मा गामियाव फैदों? आन्दायलांदों मिथिया। दंफां गामि, दंफां गामिसो जाबाय बे, दंफांजों दालाय बेनोमोन आरो लोगोफोर। जों फैनाया बिराद गोदो गोलायाव सफैबाय। नै जों आबाद नायदों आरो आबाद ओरैबो थारुन गायजोब्बाय। ओइ थाबायग्रानो लोगोमोन आरो बे। नैबे ससेल' गायदों आरो। औ नोंनि जोबखाना बे। बाब दंफांफ्राथ' थैलारा फार्स्टआव थैलाना। नायदिंबाय आरो जों आबाद बागानखौ एसे थारुन गायनायखौ। बेखायनो हो। देखायबाय औ। आरो बानलु दंबावो, आबर दंबावो। बानलु आबर दंबावोना ओरै नाहरब्रा नोङो एसे बिगोमाया। ओरै फैदोरा। बा आयौ आयौ बुदगोरा जायगासो लाबोबाय नामाब्रा नोंलाय? लामा मोजां जाबा माबाया जागोन, लामाया जागोन ना। लामा मोजां जाबाथ' फुरा फैबाय थाखागोन जों न' नुबायना। नैबाव बानलु गायजोब्बाय आरो बे बानलु ओरै हाइजें गायदोंनो, जाथ'वाखैना बे रज'थ'वाखै। रोथ'वाखैरा। बे हाइजें गायदों आरो मा गामि ओमफ्राय बे? फुंबिलि। फुंबिलि। बवा गामि नामा फुंबिलिलायबावनो। साराबो नायफैदों जोंना नै, मोजां मोनदोंना हादानाव फैनानै? मोजाङाथ' मोजां। मोजां मा बुंबावनो। संसार जाफैनो गोसो दंना गैया नोंलाय? संसार जाफैनो हायालै बाव एथ' गोजान, बाजार मोनस'वा मा औ। मोनस'वा। जारलाथार ना।